2020 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव गोमोथाव बाथ्रा बुंदों। बे गोमोथाव बाथ्रायानो जाहैबाय दि बिपिएफ आरो इउपिपिएल ज' थानाया जाथावना नङा आरो इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोआ ज' थानाया जाथावना नङैखायनो बे मोननै राजखान्थि दोलोनि थाखाय हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों सावरायनानै मायबा मोनसे राहा दिहुननांगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बे समाव मख'नांगोन दि बिटिसि काउन्सिलाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दानायनि उनाव गिबि खौरांगिरि मेल लानायनि उनावनो बाथ्रा बुंदोंमोन दि एनडिएनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ बाहेर खालामग्रोनांगोन अब्लासो बिपिएफ दोलोआ एनडिएजों थानायनि बाथ्रा सानगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय लासै लासै हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाय बाथ्राया सोलायबोदों जे एनडिएजों थायै थाया इउपिपिएलनि बाथ्रा। नाथाय फैगौ विधानसभा बिसायख'थियाव एनडिएजों बिपिएफ राजखान्थि दोलोआ जथायै सिट शेयारिं खालामलायनानै बिसायख'थि गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंबोदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव बाथ्रा बुंदों दि बिपिएफ आरो इउपिपिएलआ एनडिएजोंनो दं होननानै बुंदों। दिनैसिमबो दासिमबो आरो इयुनावबो इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआ एनडिएजों थागोन होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा बाथ्रा फोरमायदों। बे समाव गोमोथाव बाथ्रा दि जेराव गोबां रायजो राजाफ्रा हाग्रामा आरो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलो गोबां दैदेनगिरिफ्रा ज' जानानै बिटिसिनि जौगानाय खामानि मावनांगौ बेफोरबायदि होननानै गोबां सिमां सुजुबोदों। नाथाय बेफोर सिमाङा रायजो राजानि बेफोर साननाय लुबैनाय राजखान्थियाव मालाब्लाबो मोजां फिथाइ थायनायखौ नुनो मोनाखै। नाथाय बेखौ आरो बेफोरबायदिखौनो नोजोर होनानै बिपिएफ आरो इउपिपिएलआ मालाब्लाबो ज' थानाया सम्भाबना नङा जे जाथावनाया नङा होननानै बे समाव बुंदों। जाथावना नङैखायनो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ एनडिएजों थानायनि थाखाय मायबा मोनसे राहा दिहुननांगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदों बिदिब्ला जे बिपिएफ आरो इउपिपिएलआ मालाब्लाबो ज' थानाया जाथावना नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोंनि। বিটিআৰত বিজেপিৰ লগত ইউপিপিএলো আছে, বিজেপিৰ লগত বিপিএফো আছে, কিন্তু বিপিএফ আৰু ইউপিপিএল একেলগে থকাটো সম্ভৱ নহয়। সেইকাৰণে আমি কিবা এটা তাত নতুনত্ব বিচাৰি উলিয়াব লাগিব আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা হ'লে ডেফিনেটলি কিবা এটা নতুনত্ব থাকিব। কিন্তু এইটো কথা ঠিক যে বিপিএফো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ সম্ভাৱনা নাই, ইউপিপিএলো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ কোনো সম্ভাৱনা নাই। বিটিআৰত বিজেপিৰ লগত ইউপিপিএলো আছে, বিজেপিৰ লগত বিপিএফো আছে, কিন্তু বিপিএফ আৰু ইউপিপিএল একেলগে থকাটো সম্ভৱ নহয়। সেইকাৰণে আমি কিবা এটা তাত নতুনত্ব বিচাৰি উলিয়াব লাগিব আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা হ'লে ডেফিনেটলি কিবা এটা নতুনত্ব থাকিব। কিন্তু এইটো কথা ঠিক যে বিপিএফো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ সম্ভাৱনা নাই, ইউপিপিএলো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ কোনো সম্ভাৱনা নাই।